Musuka bini second dan bini skill jagan jeng dah musuka bikin lagi kan gimana kan salah beda dine pagla anbi munga musuka menbeda dah belum balik keper नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जायखिजाया मेथाइनि स्केलखौ नोङो बोरै मोनथिगोन बा नोङो बोरै खोन्थानो हागोन दि बे स्केलाव बे मेथाइआ दङ बा बे मेथाइआ बे स्केलाव दङ स' बिनि सायाव नोंथांमोना जोबोद आंखौ कमेन्ट खालामदोंमोन एसे लेट जादों लाबोनाया भिडिअखौ थेवब्लाबो आङो दिनै बे भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै नायलांदो आरो जुदि माबाफोर बुजि मोनाब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरदो आरो जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय नोङो जुदि जायखिजाया मेथाइनि स्केलखौ नोङो नायगिरनो सोलोंनोब्ला गिबियावनो नोङो जायखिजाया मोनसे इन्सट्रुमेन्ट रोंथारनांगौ उइदाउट इन्सट्रुमेन्ट नोङो मोनसे मेथाइनि स्केलखौ बुंनो हाया नोङो मबाइलावनो जा मानो मबाइलाव हारमनियाम दङ किबर्ड दङ मबाइलाव थुनोबो बेखौबो रोंनांगोन आरो हारमनियाम बा किबर्ड बा गिटार जायखिजाया मोनसे इन्सट्रुमेन्ट जुदि मोजां रोङोब्लाथ' जोबोद मोजां आरो नोंथांमोना जुदि स्केलनि सोमोन्दै मोनथियाब्ला माखौ माने मेजर कर्ड माइनर कर्ड बेखौ जुदि मोनथियाब्ला आं अलरेडि भिडिअ होनाय दंखायो नोंथांमोना भिडिअखौ नायाब्लानो जाबाय आङो दायो नोंथांमोननो मोननैसो फिसा बाथ्रा बुंगोन माने मोननैसो फिसा टेकनिक बुंगोन जायनि गेजेरजों नोंथांमोना स्केलखौ नागिरनो हागोन नागिरनायनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ मोनथिना लाग्रो बे जाहैबाय जायखिजाया मेथाइनि स्केलनि माने जायखिजाया मेथाइनि स्केल माने बिनि सा नङा होमबा इन्डियान मिउजिक हिसाबै सारेगामानि सा बे साखौ नायगोन होनबानो बे सायानो बे मेथाइनि बे स्केल बे साया माबे कर्डआव दङ इंलिश मीडियम जेनेबा इंलिशआव आरोना जेनेबा इंलिशआव C D E F G बिदिसो बुङो बा हिन्दीआव जों सारेगामा बादानि सा होनना बुङो बे साया माबेयाव दङ साप'ज C शार्पआव दङबा साया सा बे साया जुदि C शार्पआव दङबा बे C शार्प स्केल जागोन जुदि F आव दङबा बे साया जुदि सा बे F आव जुदि दङबा बेयो F स्केल जागोन दायो बे साया बहा हाबनानै थायो मेथाइनि बबे खोन्दोआव बे साया हाबनानै थायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन बेखौ मिथिनाय लोगो लोगो नोंथांमोना एसे इजि जागोन बांसिन बे स्केला मायाव हाबना थायो जिथु स्थायी मेथाइ स्थायी लिरिक्सनि स्थायीनि लास्ट जोबथा खोन्दोआव बे साया हाबनानै थायो खिन्थु बबेबा थाया दै बांसिन मेथाइयावनो नोंथांमोना मोनगोन मेथाइनि लास्ट खोन्दोआव साया हाबनानै थायो अब्ला दायो नोंथांमोना नायलांदो आं माबोरै बेखौ नोंथांमोना खोन्थागोन अब्लाना नोंथांमोना बुजि मोनगोन मोजाङै दायो आंनियाव C शार्प तानपुरा गाबगासिनो दङ बे C शार्प स्केला बबेयाव खोन्दोआव हाबना थायो बेखौ नोंथांमोना मिथिबानो गासैबो स्केलखौ नोंथांमोना हमनो हागोन खाफालनि गोजा फोथाया बेसे समायहोदों रुम्बां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों मिनिखैनो गुस्थि जायो खानाय रुम्बा urang parang neni oke right urang parang okay last tau sampai ada macam example nanda puji mana tak kan punya saya sama
आरोबाव सा बे सा सा माने बे सि सार बे सि सार बे सि सारफोर गाबगासिनो दङ माना बिनो फैगोन मुङा ना जोबनानै जेब्लानाखि लास्ट स्वराव बे स्केला हाबनानै थायो अब्ला बे सि सार्प स्केल नोंथांमोना जानो हागौ जेनेबा आं सि सार्पआव तानपुरा दामना लादों सि सार्पआव मोजांखाय जेनेबा सि सार्पनि गासैबो मेथाइफोरखौ सि सार्पआव खननानै सि सार्पनि स्केलखौ नों मिथिखागोन होननानै नङा होमबा खिन्थु आं दायो नोंथांमोननो सि नङा सि सार्प नङा डि इ एफ जायखिजाया मा स्केलाव दङ नोंथांमोननो आङो मोनसे मेथाइ दामनानै बा मोननै मोनथाम मेथाइ दामनानै नोंथांमोनखौ आङो बिनि एग्जाम्पोलबो आङो नोंथांमोननो आं होगोन जास्ट नोंथांमोनखौ आं बेखौ मानि थाखाय खोन्थादों जाहाथे नोंथांमोना बेखौ बुजि मोननायनि थाखाय आङो सि सार्पआव दामनानै नोंथांमोनखौ बिनि आङो टेकनिक्सखौ नोंथांमोननो खोन्थादों स्केल नागिरनायनि दायो नोंथांमोना नायलांदो आं इउटुबाव मेथाइ दामगोन मेथाइनिफ्राय आं माबायदि बिदि स्केलखौ नागिरगोन नोंथांमोना मोजाङै दायो नायलांदो आं दहाय फार्स्टआव बुंनाय बायदि बिनि गासै टेकनिकखौनो बेयाव फल' खालामगोन अके नोंथांमोना नायलांदो आं दिनै मेथाइनि स्केल नाय मुसुखा बिनिनो फैदो आंबो दिनै बिनिफ्राय न'बा मुसुखा बिनि सेकेन्डआ बिनि स्केल जागोन जों दा मुसुखा बेखौ नागिरगोन मा जाखो ए सार्पआ फैदो आं दिनै फागोला आंनि मुगा मुसुखा मोनबाय ना ए सार्पआव मोनबाय स्केलखौ ओके आरो एग्जाम्पल नोंथांमोन होगासिनो दं आङो बारा दामजाया माने बारा दामबाबो माने कपिराइट फैयो नालाय माब्लाबानो सफैबाय नों आंनि दरखंसिम बेखौ नागिरगोन आं बेबो बेयावनो दङ सोरबा सिरि सिरि लासै लासै मोनबायना दा बिदिनो नोंथांमोना नागिरलांबाय थाबानो जाबाय एस सार्पआव बेबो एस सार्पआव दङ आरो एग्जाम्पल मोनसे होबावनोसै आङो जायखिजाया मोनसे जेब्ला आं क्लास होदोंमोन आच्छा बे नुदोंमोन आं नुदोंमोन आं नुबाय हा बियो नायनोसै बे सियाव होबाय दायो आरो मोजां बुजि मोननो थाखाय आरो नोंथांमोन आङो एग्जाम्पल होगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना कनफिउज जाया हा बांसिन मेथाइनि स्केलखौ नोंथांमोना बे मेथाइनि लास्ट स्वराव मोजां हमबाथाय बिनि स्केलखौ मिथिगोन थिग बिदिनो नोंथांमोना मेथाइफोरखौ दामनानै हारमनियाम बा किबर्ड लानानै नोंथांमोना बिनि स्केलफोरखौ नागिरनो सोलोंदो अके जोबथारनायाव आरो मोनसेबा मेथाइ एग्जाम्पल नोंथांमोन होनोसै आङो थारमाने आङो जेनेबा मोननै मेथाइ बुंबायथ' मोनसेया जाबाय
लास्टनि सरखौ खोनासंनानै नोङो हमनो हायो आरो मोनसे बिनि नोङो मेथाइखौ खोनासंनानै बोरै नागिरनाय बिनि ना बेफोर मेथाइ खननायावनो नोङो मोनसे मिडल मोनसे माने स्पिकाराव खोनासंबाथाय मोनसे नोङो सोदोब माने मोनसे मिउजिक गाबबाय थागोन बेयाव सिगाङाव तानपुरा बायदि बेखौ नों खोनासंनो सेस्था खालामनांगोन नाय मोनसे बे मा जागोन ना मोनसे सोदोब मोनबाय आं मा सिसार बिदि हा नायरे बिनि उनाव बेगिसो फैबायना बिनि उनाव बेगिसो फैदो माने रायज्लायनो मायाव दङ रायज्लायनो बे सिसार मोनबायना आंनिखौ बुंदोंमोन बेखौनो मोनबाय बे सिसारबो थाबाय नङा होमबा थिग बिदिनो नोंथांमोनाबो जायखिजाया दामनानै मेथाइ दामनानै बिदि स्केल नायगिरनो सेस्था खालामदो नोंथांमोना बिनि सायाव माबाफोर कनफिउस दङबा आं बुंहरगोन नोंथांमोनखौ कमेन्टआव सोंहरबानो जाबाय अके दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोनथों थेंक इउ